दिनै 2 मे आरो दिनैनि बे 2 मे सानखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता दख'रा बर' फरायसा आफादा जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी बिथांनि रुंसारि जानाय सानखौ गोसोखांनानै फालिबोबाय थानाय जाबोदों। जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि खाम्फायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता दख'रा बर' फरायसा आफादा बिबार बावदों। बोसोरफ्रोमबो 2 मेखौ उदालगुरि जिल्लानि रौता दख'रा बर' फरायसा आफादा मिरु एबसुनि बारग' गाहाय नेहारारि जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि थैनाय सानखौ बिथांनिनो आंगो गामि रौता हाथिगराव रुंसारि सान महरै फालिबोबाय थाबोदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो रौता दख'रा एबसुनि आफादगिरि सोम्बा ब्रह्म बिथाङा मुंख्लं खाम्फायाव बिबारखौ बावजेनो सानजा उदालगुरि जथाइ आफादनि आफादगिरि जोंसार दैमारि बिथाङा। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिफिर बर' बिथाङाबो बाहागो लाहैनानै जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि खाम्फायाव बिबार बावहैयो। दिनै 2 मे आरो दिनैनि बे 2 मे सानखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता दख'रा बर' फरायसा आफादा जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी बिथांनि रुंसारि जानाय सानखौ गोसोखांनानै फालिबोबाय थानाय जाबोदों। जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि खाम्फायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता दख'रा बर' फरायसा आफादा बिबार बावदों। बोसोरफ्रोमबो 2 मेखौ उदालगुरि जिल्लानि रौता दख'रा बर' फरायसा आफादा मिरु एबसुनि बारग' गाहाय नेहारारि जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि थैनाय सानखौ बिथांनिनो आंगो गामि रौता हाथिगराव रुंसारि सान महरै फालिबोबाय थाबोदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो रौता दख'रा एबसुनि आफादगिरि सोम्बा ब्रह्म बिथाङा। मुंख्लं खाम्फायाव बिबारखौ बावजेनो सानजा उदालगुरि जथाइ आफादनि आफादगिरि जोंसार दैमारि बिथाङा। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिफिर बर' बिथाङाबो बाहागो लाहैनानै जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि खाम्फायाव बिबार बावहैयो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360